हेलौ मा खबर? लाइक डान थेंक इउ। राजु बसुमतारी मा खबर? फिथा सौराय जादोंना जायाखै मागोनि? ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम? खबरा गेजेरावनो दोङो दासान्दि। नोंहालाय मा खबर? राजु आदा नोंहा मा खबर? मा खालामदो आदा? उन्दुना दङ। हेल' गाइस हेल' हिमालया ब्रादार मा खबर? थेंक इउ ओंखाम जादोना जायाखै खोन्थाहर लोगोफोर। दे लोगोफोरखौ लिंहर। मा खबर हिमालया राजु थांबाय नामा? गोदाव सोराव मोननानै लाइभ फैबायलाय। रिपुनजेल नार्जारि सापर्ट प्लिज रिपुनजेल सापर्ट नो। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। मा फिथा जासोखो लोगोफोर खोन्थाहरदो खनसे। सोरा मा मैगं सोरा मा बेदर? हेल' सना आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दमासि मागो। थेंक इउ आंनिफ्रायबो गासैनिसिमबो हेपि मागो। मा खबर कबिता? राजु आदाया थांबाय नामा? ब्लु खालामबाय दे ब्लु खालामदो। कबिता बाथोन सना जिउमा ओंख्रि बाब रे बाब। जोंहा दालि दाउ बाथोनसोहाय क्रेजि ए दाउखौबो बाथोन देलायना जायोना दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबाय आं। दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबाय दाउ बाथोन। हिमालया जाबायना जायाखै? सुमित अफिसियेल हेल' हेपि दमासि मा खबर सुमित? निजोम मोना बोरो निजोम मोना? निजोम मोना बोरो? मा सोरबाफोर लाइभ फैबावदो नामा माथो मानसिफोरानो गैथारा? मा खबर जाबायना जायाखै? साउन्डआ मोजांना ओमफ्राय नेटआ मोजां नंगौना नङा खोन्थाहरलाय? साउन्ड आरो नेटआ मोजां नंगौना नङा? सुमित नै जोंना हिमालया सापर्ट बिदो नोंनिफ्राय सापर्ट खालामना होलै। बिदिनो लासै लासै जौगालांनांगौ सापर्ट होलाय। अ हिमालया सना जोंहा दालि दाउ अमा बेदर ना भाजा सोमोन बाब रे बाब जोंहानि गोमै मोनफैदों बाब रे बाब। आं बारा गोबाव थायालै सालथि मानोलै? मानो दसे थाब्रा एसे मानसिफोरखौ फैनो होग्रो ओमफ्राय थां लोगोफोरखौ लिंहर। निउ फ्रेन्ड केम 45 आइदि बा 45 बानायना लाबाय नामा नों राजु? 45 आइदि बानायना लाबाय?
थांजोबलायबाय मानसिफोरा। हिमालया थांबाय नामा? थांनाङा दै लोगोफोर थांनाङा। आं खालामबाय दै उनाव नों खालाम 24 नि उनाव खालामफिननांगोन हिमालया सुमितखौ। आंना नेटआ प्रब्लेम नामा खनसे खोन्थाहरलाय। लोगोफोर नेटआ प्रब्लेम नामा आंना खनसे खोन्थाहरलाय। मा जाखो? र' दे जिउ आं गुमै ओंखाम होदों दे जेबो नङा। मा जाजोबखो मानसिफोरा अबाव खारखो? जेबो प्रब्लेम गैया साल्थि अलरेडि अके थेंक इउ दै खोन्थाहरनायनि थाखाय साल्थि। ओमफ्राय सुमितआ जाबाय नामा? ओंखाम जाबाय नामा? फेकआबो बारा गैला र' आंना एसेल'सै। ओइ गुमै मा खबर? जेबो खबरा दासान्दि मोजांथ'। ओमफ्राय नोंना मा खबर? जाबायना जायाखै ओंखाम? सुमित अफिसियेल खालामबाय फ्रेन्ड। सुमितआबो नोंखौ खालामबायनो नोंखौ 24 नि उनावसो खालामनो खिन्थादों सुमितआ। हिमालया जाबाय नोंलाय? जा आं जाथ'वाखै राजुखौबो ब्लु खालामना होनि। कबिथाया थांबायबा रिमुभ खालामथ'नोसै न'। हिमालया मानो खालामदो आन जाफिनो ब्र' आनजाफिनालै जेबो नङा सुमित मा होनो फुल भिडिअ'ल' नायनांगौ। फुल भिडिअ' नायनानै ओरैनो साननै सानथाम आन खिथिगोन बेनिफ्राय नोंनियाव फैफिनगोन आरो। ओंखाम जाबाय दं गुमै खबरा दासान्दि मोजांथ' गुमै औ मोजाङानो। मा ओंख्रि जादो खोन्थाहर। जेबोद हाय क्रेजि हेल' बाजै मा खबर? मागोनि मा खबर? सुमित नोंखौ लिंहरदों नै राजुआ। हेलौ एवारि बाजै सनानो राजुआ बुंदो अके राजु आदा केम हाय राजु बाहाय आगै मा खबर? हाय राजु भाइ मा खबरनो? राजु मा खबरनो? हेल' फ्रेन्डस माबोरै दं? दासान्दि गेजेरावनो दंथ'यो मा बुंनो आरो। जपिस नामा राजु मा ओंख्रैनो? मोजां आगै क्रेजि मा ओंख्रि जाखो एवारि बाजै? फान्थाव आलु बयलासो माने बयलसो नामा ना बयलार? गुमै जिबो गैला जेबो नङा। जपेश नार्जारि सापर्ट प्लिज जसेफ नार्जारि सापर्ट खालामनांगोनो हिमालयाखौ सापर्ट खालामना होदो। नोंबो बेग मोनफिनगोन सापर्ट नांगौ जायोबा जसेफनियाथ' माबा जाबाय जां मा होनो जसेफनिया माबा जाबाय नामा मनिटाइस जाबाय नामा? मोजां दे एवारि बाजै नोंनालाय मोजांनो? राजुना नोंना मा खबर? हेलौ सनाफोरनो कबिताया कमेन्ट खालाम जायनो सापर्ट नांगौ आंनि भिडिअ कमेन्ट खालाम दै जायनो सापर्ट नांगौ भिडिअ कमेन्ट खालामनांगौ। नोंगौ थार बाथ्राखौनो बुंदों कबिता। हेलौ कबिता दालि आलु फ्राय आरो
लाफामोन वाव बेदर गैया नामा बेदर दा आंनाव कल खालाम दे दसे समबावनो लिरनाया गोरोन्थि जाबाय बयलारसोमोन थोद हामालै कबियाबो हामानो बाय दे आं दा फैफिनगोन क्रेजि सना थेंकिउ दै दा फैफिनबानो जाबाय बिनिया मा जायाखै हेलौ कबिता बाथोन खबर माबोरै दंनो कबिताया थांबाय खोना सुमित फैद'नो मा खामसोदो लोगोफोरा बुरै जसेफ नार्जारिया जाबाय नामा ओंखाम जसेफआ दानिया मा होनो मनिटाइज जाबाय जां ना नोंनिया मनिटाइज जाबायना चेनेला नै जा दिपालि फैदो दिपालि मा खबर दिपालि खबरा आंना गेजेरावनो दं दासान्दि मा बुंनो आरो लाइक होबाय दै थेंकिउ दै लाइक होनायनि थाखाय रिपुनजेला थांबाय नामा हाय दिपालि आगै दिपालिया मनिलखौ लिंहर मनिलखौबो मनिला जोंनि लाइभआव थायालै मालाय मा जाखो आंना साउन्डफोरा थिगैनो दंना साउन्ड नेट राजु हेलौ मा ओंख्रि जाखो राजु मा ओंख्रि जाखोनो खोन्थाहरदो कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम बासोयोलै ओरैबा ओंख्रि जाथ'वाखै आं ओंखाम जाथ'वाखै दिपालिया ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाबायना जायाखै खनसे खोन्थाहरदो मबाइला आंनि लाइफआव थाया आंलाय बोरै लिंहरनांगौ जाखो मबेल ना मनिल दिपालि गैमा बेदर जानाय मोन जोंना नों होनखो मा बेदर जानायनो दिपालि हाय फंबाय हेलौ बाजै आब' मा खबर मनिलसो सरि दै नाम्बार गैया नामा नाम्बारफोरदो दोङोबा लिंहर लाइभ नायगिरि बिथांमोनखौ मोनसे फोसावनाय प्लिज लाइक खालाम लाइभखौ थेंकिउ दै सुमित साल्थिनिसिम रसनाफोर आंना आलासि फैदों दे जेबो नङा मा संदों ओमफ्राय आलासिफोरनो बेदरफोरा माबा आलासिफोरनो जेबो सङासै खोना दे वारि बाजै लाइक दा नागै क्रेजि थेंकिउ दै टेस्टिलै माथो आदा राजु बाव राजुआ मालाय टेस्टि जायोलै दिपालि आलासि जानो थांनांगोन जोंना दासो फैदों दे जेबो नङा डिआर ब्लग्स मा खबर ओइ डिआर ब्लग्स मा खबर आसोल अबाव दं आंनाव रावनिबो नाम्बार गैयालै माबानि नाम्बार दोङो खोनाथ' मा होनो आरति आदानि दोङो खोना ना गैया आरबि हेलौ अल माय इउटुब फेमिलि गासैनिसिमबो हेपि मागो दमासि आंनिफ्रायबो गासैनिसिमबो हेपि मागो दमासि लोगोफोर
जेबोद' ओंखाम जाखायाखै नामा? दैथुना थांबाय नामा? दसे हेल्प होना होदोलै। मा बुंनो आरो गोदाव सोराव मोननानै लाइभ फैबाय आं दिनै। मैयानो फैनो सानदोंमोन ओमफ्राय मैया आरो भलि गेलेनानै मोदोम आखाइ आथें साख्रुबजोबनानै गेलेनाय जायासै। गैया यार बेनिबो नंगौ नामा? 100% जाबाय आंना सरि गाइस 100% जाबाय दसे थाबावनोथ' नांगौ। दसे थाबावनानै सापर्ट होनांगौ फंबायफोरखौ। ओहो इ मुलि सारैदों बारियाव। मा मैगङा? अबाव दोङो? गैया दसं। दे गाइस मोनखौ कमेन्ट खालाम। आंबो जागौमोन ना। कमेन्ट खालाम मा जाखो कमेन्ट खालाम। नों दा सान्दै दा मावो नों मा मावो दासान्दै फरायबाय दं नामा नों क्रेजि? आं फरायबाय दोङो। दासान्दि आङो माबालै मा होनो 5 सेमिस्टार एगजाम होगोन जों 2022निफ्राय स्टार्ट जागोन एगजामा। बेखारसो आं बेखार। जेरावबो उदाया फरायनायावबो उदाया खामानि दामानि मा बुंनो आरो डियार ब्लगस सापर्टनो डियार ब्लगस। ओइ दैथुन थांबाय नामा? डियारनि नामा दैथुन दै लोगोफोर चेनेल दं इनाबो 2.11K जाबाय खोना इनिया। खोथिया जिउलै सालथै क्रेजि। एमाव राजा दावलां। डाइलग मा बुंनो आरो नंगोब्रा सुमित नंगो। एमाव राजानि डाइलग जावना खालामो हाबाया मब्ला होनदोंमोन नोंनिखौ बावगारबायलै। हाबाया मब्ला होनदोंमोनलै बावगारबाय। अह नंगौ नामा मोजां फरायदै मा बुंनो आरो फरायनो गोसो जालालै। फरायनोनो गोसो जाला माबा फरायनो जबाबो माबा मेलेमाव हाबनायानो जाला मा बुंनो आरो गोबोरखि गैया मेलेमा। गोबोरखि गैया रदै मा खालामदो हिमालया? सुमित आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामनानै होगोन दै आगै। गुमै फैफिनबाय थेंकिउ दै जेबोद'। ओमफ्राय नोंना लिंहरदो आसोलफोरखौ। गोबोरखि ओंलै गोबोरखि गैया। दिपालि अके आब' जागोन दै दिपालियालाय मा खालामो दा ओरैनो? मा खालामो? मा जालायखो थांजोबलायबाय नामा? सुमित आं गाबोन बेक खालामगोन दै नोंनिखौ आगै। औ सुमितनिखौ गाबोन बेक खालामोनो दिपालिया। दिपालिया मा खालामो देनाय खनसे खोन्थाहरलाय? जेबोद' जोबोद लोगो गैयाबा लोगो जालायदो लोगो
नोंसा फेमिलि बेसेबां? जोंहा फेमिलि साबामोन दा साब्रै जासिगोन ओरै जा फेमिलि साबा दासान्दि रिपुनजला थांबाय नामा? नोंस्रा फादारआ मा मावो? जा फादारा जेबो मावलै लोङो बेनि खामानिया लोंनाय हराव गाख्र'नाय हाल्ला खालामनाय बेखिनियानो बांसिन ओमफ्राय ओरैनो मावो आरो मायबा माबि खामानि खेथि बाड़ी करता है। अके आब' सुमित आं सुमित नों अबेनिमोनलाय? सुमित तुम कहाँ से हो? दीपाली तुम क्या करती हो? दिपालिया मा खालामो खोन्थाहराखै दै दाबो। आं दं ओरैनो न'यावनो बेखार। औ नोंनालाय बेसेबां फरायनाय? दिपालिया बेसेबां फरायखो? मा जाजोबखो मानसिफोरा जेबोदआबो थांबाय नामा? हिमालयाबो थांबाय नामा? लोगोफोर थांजोब्बाय नामा? दा फैफिनबा होफिनगोन आं। न'यावनो दं बेखार। नायबाय दं कमेन्ट खालाम सोनाबैनो कमेन्ट खालाम। फैसाफोरा बेसेबां बुरजा जाखो जेबोद' खोन्थाहरदो। हाबायाव हले लिंहरनांगोन दै गोग्गोम बानायनांगोन हाबाखौ। जोंखौबा खबर मोनगोन ना मोना जोंबा? कार्बि आंलं सुमिदआ कार्बि आंलंनिसो अ नंगौ नामा? कार्बि आंलं कार्बि आंलंआवबो बिराद मानसि बर'फोर दंलै ना? अ नंगौ सुमित या होनो। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। लाइक होआखैबा लाइक खालामना हो। अननाय सोरबाफोर गोदान दङब्ला साबसक्राइब खालामना हो ना मा होनो? ना मा होनो लोगोफोर ना? सोदोम फेमिलि ब्लग हाब आं नोंखौ सिखोला सानदोंमोन आंखौ सिख्ला सानदों जेबो नङा जेबो नङा साननाया गासिनियावबो थाखायो। दिनै मिथिबायना फैनानै लाइभआव आंना बिए कमप्लिट जाबाय। औ बेसेबां इयार्सआव जानाय मा माबामोन नोंना मा होनो? ओइ थौ आं दा दसे थाना थांगासिनो दोङो। हाय मा खालामदों? दं आं ओरैनो जिरायनानै। गुमै लिंहरनो दे लिंहरगोन दे सिन्था खालामनो नाङा दे थेंकिउ दै लिंहरबानो जागोन। हाबायाव जाना फैनांगौ। लिंहिन मिथि एक्ट्रिस मोननि गामि लांहिन मिथि एक्ट्रिस मोननि गामिनि सो साल्थि बा मोजाङानो मनेस्वर हेल' ब्र' खाथि जायो नामा सुमित मोनना? हेल' ब्र' हेल' मा खबर मनेस्वर? सोदोम फेमिलि भ्लग दिनै फार्स्ट नोंनि लाइभआव थेंकिउ दै थेंकिउ डिउटियावसोलै डिउटियावसो दं नो बाजैखौ कल खालामना खोन्थाहर ना फिथा सावबाय दं। लोगोखौ लिंहरदोंमोनलै आं माथो अफलाइनसो जाबाय। ए बहानि नों ब्र'?
आङो माबानि बाक्सानि। मोजां औ जाबायना जायाखै मनेस्वर? जाबायना जायाखै? हादाना माबाखौ लिंहरनो थां बाजैखौ लिंहर। सोदोम फेमिलि नोंहालाय अबेनि जाखो खनसे खोन्थाहरदो। के बसुमतारिया थांबाय नामा? मा खबर के बसुमतारि? नै सोर सोरो सोदोम सोदोम फेमिलि जाबो माबा गैया बेखौबो सापर्ट खालामना हो। ब्लु होबाय आं इखौबो। बाक्सा मा गामि खिन्थाहरदो। आंबो बाक्सानिनो आङो बाक्सा माबानि बागानफारा सिनायोना सिनायाबा बाक्सा बागानफारा? बाक्सा बागानफारा सिनायोना सिनाया खोन्थाहरदो। मनेस्वरा ओंखाम जाबायना जायाखै? औ दे गाइस सापर्ट खालामदो सापर्ट खालामनो आंबो ब्लु होनना होबाय ओंखाम जायासै था थालिर मैगंजो लागासिनो बुजियासां ओंखाम जायासै थालिर मैगं जों जुस लोंगासिनो औ थालिर जुस लोंगासिनो दोङोनो। ओइ बा धरमि मा खबर? फेक धरमि ओइ न'याव दङ आं गामिनि नामखौ खोन्था। गामिनि नामखौ खोनायो थांफेराखै। बबेथिंबा मुसलपुरखौ खोनादोंना खोनायाखैबा माबा मा होनो नोंनियालाय अबे गामि खनसे खोन्थाहरलाय आंबो मोनथिगोन होनना। लोगोफोर दिनै ओंखाम जानांगालै। फिथा जाना था औ फिथा जाना था साबै सुमित बारा जानाङा हले। ओंखाम फिथा बारा जाबा गरबरि जाना होबा थांस्लाबानाय नङा। मायबा माबि जागायाव औ नंगौ नामा आं सालबारिनि औ सालबारि माबाथिं नामा बरपेटा रडथिं नामा नोंनिया सालबारिया? बरपेटा रडथिं नामा सालबारिया? गुमै नोंसोर दुर्गा फुजाया मा हिट जाखायो दं औ फैफेरबाय नामा जेबो द दुर्गा फुजायाव? नों आरो अदलायावबो फैदो होन्दोंमोन ना एबार फै दै जोंना दुर्गा फुजायावनो फै जोंना जेबोद' लोगो हमनांगो। हाय ब्र' मा खबर? सनाराम गेजेरावनो दङ ब्रादार नोंनालाय? मा मिनिदोलै मा मिनिदोलै हो? धरमे मा मिनिदों? औ नंगौ रुपहि खाथि थाङो आं माब्लाबा माब्लाबा सालबारिथिंबो बागानफारा मा गामि ब्र' नोंना? मनेस्वरा बागानपारा सिनायो नामा? बागानफारा सिनायो नामा देनाय खनसे खोन्थाहरलाय? बाजैमोना माबा हरदो सनाराम नों नै रोजाब मोनफाय माखो मिनिखो सनारामा? सनारामा माखौ मिनिखो हेलौ मा खबर जाबाय नामा आं जाथ'वाखै। आं फुङावनो जाखादोंमोनलै। खोनादों थांफेराखै ब्र' औ नोंना मा गामि मनेस्वरनिया? दुर्गा फुजायाव थांखांबाय आं आरो अदलायावनो
थांखांबाय आरो सुगुनखाता न' बस्तियावबो थांखांबाय आं। बा होमबा सिनायफ्रामजोबो ना? नै राजा बाजैखो दासो बाजै फैनाय लोगो बाजैखो दासो रायखांदोंमोन फैबाय। हेल' मा खबर? नलबारि नलबारि खाथिसो माथो ना थमथमाथिं ओरै मनेस्वरनिया। आंखौ लायहोलै। बुजियासैलां सनाराम। आंखौ लायहोलाय बुजियासै सनाराम। आंनि कमेन्टखौ फराया आरो बिनिता नोंनि कमेन्टखौनो स' जायाखै माथो कमेन्टआ। नोंनिया दासो सेकेन्ड टाइम दै बिनितानिया हेलौल'। मा खालामदों फंबाय? फंबाय नङालै बाजैसो होनदोंमोन आं बिबोनां। खबरा दोङो गेजेरावनो। नोंनालाय मा खबर बाजै? दे आसल जानो थांगोन दै नोंसानाव दा आलासि जानो आलासि फै जेबो नङा धर्मया जेबो नङा फै। बिस्वमोनखौबो लाना फैबा मा होनो आंनि चेनेलखौ सेयार खालामना हो जोंना। साबसक्राइबारा कमप्लिट जाबा नोंना वाट्सआबो जासिगोन नामा ब्र'? वाट्सआ आंनिया जाथ'वा आङो 7 मान्थ गारना दोन्दोंमोन बेनिफ्राय 2 इयार्स जाबाय चेनेला खुलिनाया ओंखायनो आंनिया डाउन जाजोबना दोङो। ओंखायनो माबायाखै माने आंना गाज्रिसो बिबोनां। मानो गाज्रि जाखो बाजै? खबरा मानो गाज्रि दा दमासि दिनावनो? हामा बिदि गाज्रि जानो। सनाराम बसुमतारी सापर्ट खालामदो लोगोफोर नै मनेस्वर सनारामजों लोगो गैयाबा लोगो खालामना लादो। गुड आफ्टारनुन ब्र लाइक डान थेंक इउ। आरो बिया दा अबाव दङ खोन्था आरो ओंखाम जाबायना जायाखै? नों बहानिमोन? साननायावनो बावबाय आंखौ बिनिताया। आं बाक्सानि। फेक धर्मे थेंक इउ। थमथमायाबो जोंनि खाथि जायो गुमै। नों तामुलपुरनि ना? ओरै थमथमाथिंनो थाङो जों। थमथमाथिंनो थांलाय फैलाय दाख्लैबो तामुलपुराव मोनसे 4 ग्रेड 3 ग्रेडनि एगजाम जादोंमोन इयावबो थांदोंमोन आङो। मा पार्क मोननियाव हाबना फैदोलै दैमा जि दोङो खाथिथिं इयाव हाबना फैदोंमोन। बारा गिदिर नङा पार्कआ। जाबाय दै। मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि जाखो आरो बे दा? स्टिला ओरैनो गाज्रि बिबोनां। ओरैनो गाज्रि जायो नामा खबरा? माबा रिजोन गैया मा गैया बाजै? खबरा मोजांसो जानांगौ दा दमासिनि। मागो दमासिनि दा खबरा मोजांसो जानांगौ। बोरमा फ्राय दालि रुटि टमेट' साखिनि पारसो बा आरो बिदामोना सानफ्रोमबो बोरमा बेदर जायो नामाब्रा? माथो सोंबानो बोरमा खोनाबाय थायो माने सामफ्रोमबो बोरमा बेदर ओरै बिनितामोन नोंसोरो जाय जायदो सापर्ट गैया सनाराम दोङो जेबड' दोङो स्टिला बाजै दोङो आरो बियादा दोङो ओमफ्राय मनेस्वर दोङो सोदोम दोङो इसोरदो सापर्ट खालामलायना ला। बेग हरफिनजोबगोन बेग हराबा आरो आंखौ बुंहर कमेन्टआव। आं साननैसो उनाव पुरा लाइभ होबाय थाग्रा जासिगोन दे लोगोफोर। मा होनो जोंना एगजाम जानायदो एगजामा जोब्बानो आं लाइभ होबाय थागोन। आरबि गोथावानोथ' आरबियाथ' मालाय सानफ्रोमबो बोरमा बेदर माबा माबि जाबाय थायोलै। आरबि गोथावानोथ'। हेल' आरबिनो
आंनिया प्रब्लेम जादों नामा नेदा? बरनागर कलेजाव जादोंमोन नामा गुमै एगजामा? बरनागर नङा मा होनो तामुलपुर माबा मा होनो कमार्स कलेजाव जादोंमोन कमार्स कलेज तामुलपुर कमार्स कलेजाव एगजामा जोंनिया गैया फेल जादों। खाना जायाखै नामा? फंबाय आं खाना जाथ'वाखै थरमे फंबाय। फैसा गैयालै खाना जानो। खाना जानो फैसा गैया। आंनिया नेदा प्रब्लेम होदों नामालै थरमे खोन्थाहरलाय। नेदा प्रब्लेम होदों नामा आंना खोन्थाहरलाय। आं थांनोसैलै बारा टाइम थाला आंहा भलि गेलेहैनांगौलै। मा खबरनो होआखै? मानो? ओइ 1 मिनिट गाइस कमेन्ट खालामना दोन कमेन्ट। कमेन्ट खालाम लोगोफोर मा जाखो बाजै आरबि आदा थांबाय नामा जेबोद' सनाराम थांबाय नामा मा जाखो फार्स्ट कमेन्ट फार्स्ट कमेंट करो गाइस लोग कमेंट करो जल्दी करो हम ज़्यादा देर नहीं रहेंगे ओह आं बे कलेजाव फरायोमोन गुमै बरनागर कलेजावसो फरायोमोन फरायामोन नंगौ नामा खाथि जायो नामा नोंसोरनि माबाया मा होनो तामुलपुर कमार्स कलेजा खाथि जायो नामा खोन्थाहरदो खनसे फेक्टर में क्या कर रहा है जल्दी करो ब्र ओंखारथ'बाय आं उन्दुनो ओंखारबाय होद फाग्ला बे सानफोराव सोरबा उन्दुलाबायो नामा गोदाव सोरावनो दसे थाथ' बे फाग्ला बिदि जायो बिदि जाया जल्दी करो यार कमेंट करो ऐसा चुप रहना मुझे अच्छा नहीं लगता इसलिए जल्दी से कमेंट करो आरबी भाई गया है क्या स्टिल आवाज़ थांबाय नामा सनाराम कमेंट करो बिनीता अबावबा थांबाय नामा सोदोम फेमिलियाबो थांबाय नामा आं खोनासंदो दे रायलायबाय था आं हारसिं मारै रायलायबाय थानो कमेन्ट खालाम बाजै ओइ फेक्टरमि थांबाय नामा मा जाखो माथो मानसिफोरानो गैया दिनै बासोयोलै इदिबा बासोयो मा जालायखो मानसिफोरा चलो कमेंट करो मेंदोंलै दा हराव फ्लाइट अबाव थायो सनारामालाय अबाव थायो सनाराम कहाँ रहते हो खाना जादों सनारामा कमेन्ट दाननाङा खाना जादों
दां मानसिफोरा बिखायनो फैयाखै लै खाना जादों खोना न'निफ्राय 45 मिनिट कलेजाव 45 मिनिटस बारा गोजान नङा मथा मथि 45 मिनिटस बा 6 किल'मिटारसो जागोन नामा 6-7 किल'मिटार्स खाना जानानै मानसिफोरा एमाव राजाफोरा खर' दावखोदों नामा बेनिखायनो फैनो हायाखै जां नामा स्टिला बाजैया खाना जायाखै नामा मानि दुखु हामा बिदि दुखु जानो बैसागो बोथोर बैसागो नङाबा मागोफोरावनो हामा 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 भेलागुरु सावदोंना सावाखै आं आरो डाइलगबो होनो रोंला नामा नालाय ओंखायनो माबायालै आंनाव बारा मानसिफोर जमा जाया बिनिता मोनना थांबाय नामा आरो बियाराबो थांबाय नामा मा जाजोबखो मनेस्वराबो थांबाय नामा मा जाजोबखो स्टिला बाजै थांजोब्बायलै नै मानो इदि आंखौ गारना थांजोबखो गथ'फोरजों मैयानो बेलागुरु सावनायावनो जाफादों औ मा मा बेदर एवनाय मा मा बेदर जानाय खोन्थाहरदो खनसे र' आंबो खाननैसो उनाव फेस केम स्केम खालामसिगोन मा होनो साननैसो नेबावदो बेनि उनाव आंबो आंनि फेसजों फैसिगोन आरोना लाइभ बिदि होला आरो ना रिपुनजल है क्या लाइफ में बयलार अमा दाउदैमोन खाना जानाया वा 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 नै आंहा दासोनो एम एन बाजैया मा खबर बाजै हादाना मालाय डिउटियाव दों डिउटियाव मा खबर दसे थाना थांसिगोन आंबो बारा गोबाव थाया मोजां आगै हिर'लाय हिर' नङालै दाखुरासो आंखौ नुबा नोंसोरो गिनानै खारगोन ओंखायनो आङो मोखां देखायथ'वाखैरै मोखां देखायबानो जायो मोखां देखायगोन र' साननैसो उनाव देखायगोन आङो साननैसो उनाव मोखां देखायगोन जेबो सिन्था खालामनाङा बाजै प्लास्टार खालामग्रोनि मोखांखौ साफाखे लिबग्रोनि इनि उनाव मोखांखौ देखायगोन आङो दा आरो मोखाङानो दादुरा मा बुंनो आरो लाजिनाय मोनो सेंग्रा बैसो गुमै मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जाथ'वाखै जेबोद' मा होनो दहै फुं माने 11थासोआवसो जाखादोंमोन नालाय ओंखायनो माबायाखैमोन गुमै मा ओंख्रि जाखो ओमफ्राय माथो खबरा बाजै गेजेरावनो दङ दासान्दि मोजांथ' होनजायो आरोना मिजिं बर' हेलौ मा खबर मिजिं मा खबर थेंक इउ थेंक इउ थेंक इउ नोंनि थांलाय फैलाय लामायाव गायबाय आङो गोजा गाबनि गलाब बिबार होननाय बायदि दं जे जायाखै मा खबर दिनैसो फार्स्ट नोंनि लाइफआव थेंक इउ दै थेंक इउ ब्लु खालामना होनोसै जाय जायदो लोगो जायो आरो लोगो गैया लोगो जादो ना मा होनो सापर्ट होलाय लोगोफोर एम एन आबो मोजांथ' नोंनालाय एम एन आबोनिया मोजांथ'नो बाजैनिया मोजांथ'नो माबानिया जे बड'निया मोजांथ'नो दासान्दि बाजै हाय क्रेजि थास'
थास' बिगुर गुड मर्निं गैला नोङो नोंनिया दावखोना दोङो नामा मिटारा गुड मर्निं गैला गोसोखां गुड इभिनिंसो जाबाय आदाया मा गामिनि मोनथाय आङो माबानिलै मा होनो बाक्सानि सिनायबा बाक्साखो नों अबेनि मिजिं आंनाबो मोजाङा आगै जे अ मोजांनो तुलु मुलु बायदि जा तुलुमनि हेल' मा खबर एमेन आब' मागोनि मा जाखो बाक्सा मा गामि होननो बाक्सा बागानपारा सिनायो नामा मिजिं गोसोखां मा खबर नोंना गोसोखां मा गोसोखांबाय थाखो सोरखौ गोसोखांबाय थाखो कमेन्ट खालामदो मा खबर मागोनि आं सिनायो औ आंखौ सिनायो नामा ना बाक्साखौ सिनायो आगै जों गैया आगै जे लारु एन्थाबल'सो ल'नो ए बाक्साखौ सिनायो तुलुमनिया अबेनि होनदोंमोनलाय खनसे खोन्थाहरफिनलाय आं बावगारबाय दै गोसोखाङा मा जाखो मिजिं मा जाखो सिनायो नामा मिजिङा आं बारा गोबाव थाया आं दसेल' थाबावनोसै सोरबाफोर लाइक खालामा लाइक खालामना हो ना मा होनो तुलुमनि मा खबर फ्रेन्ड तुलुमनि मा खबरनो आदा बेसेयाव फरायो आंना फरायनाया दासान्दि BA 5 सेमिस्टार मोनबाय आङो ओमफ्राय दा एगजाम जानोसै जोंनिया माबायाव जानुवारि 2020निफ्राय स्टार्ट जागोन एगजामा बेनिफ्राय आं दा साननैसोबो भिडिअ होनो हानाय नङा दै भिडिअबो होनो हानाय नंला भिडिअबो नायनो हानाय नङा खोना बा एमेन ब्रह्म मोजांथ' दै मोजांथ'नो आं लाइक खालामबाय दै थेंकिउ दै स्टिला बाजै लाइक होनायनि थाखाय थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय एमेन आब' आंहासो मागो मोनजायासै जेबोथ' नोङा मागोखौ बैसागोआव फैबा जानो हासिगोन बैसागोआव फैयोब्ला मोजां आगै जे जेबड'नि हाबा मोनजासिगोनलै बाजैमोन मिथिगोना मिथिया नोंसोरो जेबड'नि हाबा मोनजासिगोन वेलकाम बिबोनां सना थेंकिउ अके हाय बड' स्टेटास हेल' मा खबर गुड मर्निं होनजायोलै बे फाग्ला बिदि जायो बे फाग्ला बिदिसो जायो खाना जादोना जायाखै ना मिरामिस जादो गोसोखां नों मा हाबायाव लिंहरा हाबाब बाप्रे बाप आं दानो जाथ'वालै गियोलै हाबा जानो हिनजावखौ लाबोनानै मा खालामना जाहोनो बाप्रे बाप मा बुंनो आरो हाय तुलुमनि अननानै आंनि साबसक्राइब खालामदो आबै आंबो बेक खालामनानै होगोन दै तुलुमनि बेक माबा दिपालिखौ सापर्ट खालामनांगौनो बेक खालामफिनोनो आबैसो जाबाय नामा दानिया तुलुमनिया आं भिडिअ एंगारदों बा नाय बयबो स्टिला बाजैया जोंना भिडिअ हेंगारदोनो अन्नानै गासैबो नायना हैथां लिंक हरबा था
लिंहरबा थांगोन। हाबायाव जानांगौमोन नामा? जागोन दे लिंहरगोन सिन्था दा खालाम। मिजिङा अबेनिमोन खोन्थाहरफिनासै मिजिङा हाबायाव थेंकिउ लिंहरगोन दै सिन्था खालामना दिपालि आं खालामा नोंखौ दिपालिखौ खालामा आबैसो होनबाय आरो आं थांथ'नोसै नामा आगै एफबि फोरनि एसे भिडिअ नायनो मोनाखै लिनि मा होनदो लाइन गैयिनि जेबो नङा दे हायोबा आरो दसेनि उनाव नायदो बाजै दे हाबायाव खबर हर हाबायाव आं खबर हरगोन फुरा लाइभ होना दोनगोन माबाखो नोंसोर फैबानो जाबाय सापर्ट खालामबाय आं सापर्ट खालामबायनो मिजिङा अबेनि खोन्थाहरफिनासै दै खनसे खोन्थाहरफिन मिजिं तुलुमनि प्लिज लोगो अननानै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो आबै तुलुमनि दिपालिया रिकुवेस्ट खालामहरबाय थाबाय साबसक्राइब खालामनाय थां अननानै आब' दिपालिखौ मिजिङा सापर्ट खालामबानो सापर्ट खालामना हैदो गुमै बैसागुआव थांब्ला नहाव थानो समखोनो मोननाय नङा जों मानो सम मोना जानो जोंनिथिंबो बेरायनो फै सापर्ट खालामबाय आंखौबो सापर्ट खालामबाय आंखौ होनदो ना दिपालिखौ सापर्ट खालामनो सापर्ट खालामफिनना होदो मिजिङा मानो दानलायखो जेबो नङा दाननाङा आदा आं रुपहिनि बाक्सा दानिसो खासे सोदोमाबो रुपहिनिनो बाक्सानि रुपहि नोंसिनिया रुपहि माने आनान्द बाजार खाथि जायो नामा खोन्थाहरदो मिजिं दिपालि मा होनो दिपालि मा होनो नोंलाय आंनो दिपालि मा होनोनो गुड मर्निं एसबि ब्लग गुड मर्निं नो दासो बियो बोरैनो बियारनो चेनेल केम प्लिज गोदानफोरखौ लिंहरदो नामा मिजिं आं नोंजों लोगो दोंखायोनो मिजिं नोंजो थेंकिउ बड'लेण्ड आइजो फैबाय जा मानसिखौ नायनो दै मानसिखौ साननैसो उनाव नुसिगोन सिन्था खालामनाङा आं 1K जाबानो मानसिखौ देखायगोन होनदोंमोन नाथाय आं मोनसे भ्लग लानो सानदो भ्लग लानायाव आङो देखायना होगोन दै नोंसोरो नायबानो जाबाय गासैबो आंनि फार्स्ट भ्लगखौ साननैसो उनाव लागोन आङो दे आगै बायथ' दे आगै सनालाय दे जेबो नङा बाजै लाइक दान थेंकिउ दै लाइक दान खालामबाय एसबि ब्लगआ जोंना आबै नों आं गान बुजियासै आं दिपालिनि बुंनायखौ आबै नों आं गांजेमा मासे जागोन दै गांजेमा मासे जागोन एसबि खौबो माबा खालामनानैसो आं ब्लु खालामना होबाय एसबिबो सापर्ट जा दिपालि नै जोंना तुलुमनि मोसाबाय तुलुमुलु हासारा हासरा खाथि जायो आदा जोंना 20 दिन थाखायल' थांगोन आं 20 दिननि थाखायल' हाबा जागोन ना जाया होमबा नों हाबा जाया आंनि लाइफआव रावबो फैया दै बड'लेण्ड आइजोनि लाइफआव रावबो फैयानो जोंनिया
बड'लेण्ड आइजोदो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायना ला लोगोफोर। दे आबै आबौ मोन सना जिउमोन सापर्ट खालामदो। औ एस बि खौबो ब्लु होनो होबाय आङो। एस बि कमेन्ट हरफिन होमबासो नोंनियाबो ब्लु जागोन। खालामनाल' हो आं खालामनाल' हो नों आंनो साबसक्राइब जाहोथारगोनलै थुलुमनि जाहोथारगोननो दिपालि लोंदो नामा? दिपालिया लोंदो नामा? तामाम लोंगासिनो र' आंबो दा लाइभ फैगासिनो थुलुमनि दिपालिया आं लाइभ थांखांबा लाइभ फैबानो जाबाय दै। माने सानै साथाम लाइभ फैबा भिउसआ माबायो। तामाम लोंगासिनो आं दुखु मोनबायनो। बड'लेण्ड आइजोबो थां जोंना बड'लेण्ड आइजो बिथां दिपालि फै आं खोनाबा गया नों। गान खनाबा गवा नों। दिपालिया जोंनिया गान खनाबा गवानो तुलुमनि आंबो मनिल बादिसो होननोसै दायो मिनिबाय थागोन आंबो मनिल बादिसो। मनिला फैलायाखै र' जोंनि लाइभआव। दा गाख्रबबाय थागोन हेल' गाइस होननानै दिपालि मनिला मैया आं मैया मार उन्दुनो ओंखारनानै रावनिबो लाइभआव थाङासै दै। नोंनि लाइभआव आंनि लाइभआव फैखाय लाइभआव फैलायनांगौ गासैबो। बड'लेण्ड आइजोबो लोगोफोर लाइभआव फै दै। तुलुमनि आं गान खननो रोङालै मालाय नोंना आरबि इन्टारटेनमेन्टआसो रोंसोगौ मालाय। बा तुलुमनिनि जाबाय नामा आरबि इन्टारटेनमेन्टआ? मोजाङानो दै हाबायाव लिंहरबानो जागोन। बड'लेण्ड सापर्ट खालामबाय बड'लेण्ड आइजोआ नोंखौ सापर्ट खालामबायनो एस बि ब्लगआ अननानै नोंबो हायोबा फुल भिडिअ नायनानै हायोबा माने फुल भिडिअ नायनानै सापर्ट हर दै। दा मानिया सोर? दा मोनायाव सोर फैनो आखाइ थिखां बिना फैसायावनो मोसानाय नुनो मोनगोन बड'लेण्ड आइजोनियाव दा मोनायाव आखाइ थिखां हर लोगो दायो नायनो बड'लेण्ड आइजोनि मोसानायखौ नायनो दिपालि क्लास लादो ना आरबिजो क्लास बाबरे बाब हेल' एस बि तुलुमनिफोर मोनजोबो सापर्ट जा दिपालि मोनजोबो तुलुमनि मैया मनिलखौ मिनिना उदै साजोबदोंहाय आंहा दिपालिया दाख्लैयो मोजाङानो दिपालि औ आंबो आं मैया थानो मोनासै लाइभआव बड'लेण्ड आइजो आंजों सापर्ट गैयाबा खालामदो आं खालामखानोसै नोंखौ स्टिला बाजैया बड'लेण्ड आइजोखौ सापर्ट खालामनोसैनो सापर्ट खालामना होदो। आं ब्लु होना होखादो दै। थाममनि नों एसे थारमाने तुलुमनि नों एसे बुंना होदो आरबिखौ। तुलुमनि बुंना होनांगोन नों आरबिखौ स्टिला मर लक फ्रेन्ड हबा एस बी ब्लग बड़ और अदर्स एस बी आप बड़ है या अदर्स से बोलो। मा जादों बेहाय रायजोफोर
पुजा जादों नामा क्रेजि बाथोन जिउ माबोरै जोंना नेपालिदो माबादो मा होनो तुलुमनि जोमाय बारायलायगासिनो दोङो बड'लेण्ड आइजो आंहाबो उदै बिगुर साजोबदोंनो मनिलखौ आं मैया थानो मोनासै मनिलनि लाइफआव आं बिराद उन्दुनो ओंखारनानै उन्दुदो आरोना हेल' ब्र' हेल' आर के नार्जारि मा खबर दिपालि औ नों दिपालि औ जों दे आरबिएल लाइभखौनो होआखै अके गासैखौबो सापर्ट आंनिफ्राय गासैखौबो सापर्टनो बड'लेण्ड आइजोनिफ्राय बिथांखौबो सापर्ट खालामना हो हाय जेपि हेलौ मा खबर जेपि बड'लेण्ड नोंनि लाइफआव थांनाय जायाखैसै दै सरिनो दिपालिखौ रायना हर एसे कमेन्ट हरना दोन बड'लेण्ड आइजोनियाव एसबि आं थांथ'सनामोन बड'लेण्ड बुजियासै आं तुलुमनि दा मोनायाव होयो हारबि इन्टारटेनमेन्टआ दिनै लाइभआव बुंदो बापरे बाप तुलुमनि प्रपस खालामनोसै नामा दिपालि मा सरि बे फैखायो नों लाइभआव सरि गोसो सरि गैया दिपालि लोगो बाथोन सरि गैया जेबो नङा आब' मेंना दोनबाय मेथाइ दोंब्रै मोसादों दिनै बा मालाय बड'लेण्ड आइजो लोगोफोर बड'लेण्ड आइजोआ दायो दसे थानानै दाहाय मोनायाव लाइभ फैगोननो ओमफ्राय फ्रि मोसानाय नुगोन नोंसोर बिना फैसायाव मोसानाय नुगोन नोंथांमोना बेजों लाइभआव जयेन जाहैबानो जाबाय गोसोखां क्रेजिखौ गारना थाङासै आं बुजियासै आं गोसोखां क्रेजिखौ गारना थाङासै आं मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखैलै आङो दहाय मा होनो 11थासोआवनो जाखादोंमोन अमा बेदर ओमफ्राय मा होनो बेखौ अमा बिबु आं अमा बिबु जानो बिराद गोथाव मोनोलै खबर गुमै आं दुगैनि दसे उनाव फैफिनगोन दे जेबो नङा दुगैना लाग्रो नोंसोरना डिउटि गैया नामा जेबोद' कबिता साकनि बोरै खबर कबिता साकनि बोरै खबरानाय कबिता दाना नोंबो फैलायबाय आंखौ बुनो कबिताया फैलायबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो 100% सापर्ट खालामदो सापर्ट खालामलाय लोगोफोर एसबि ब्लग जोंना नै आरकेखौबो माबा खालामनानै आरकेखौबो ब्लु खालामना होबाय सापर्ट खालामलायदो लाइक होबाय आं ब्र' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरकेआ अबेनि खोन्थाहरलाय खनसे दिपालिदो कबिता जो फिथा लावदुम गेमस्रिदो दांजागोन नोंसोरो गेमस्रिदो लावदुम फिथा जानो नागिरनाया जोंना गोसोखां बर'आ ओंखाम जानाया साखाब होनलायदों बापरे बाप अमा बायदिसो जायो नामा साखाब होनलायनाय आरके नोंजों लोगो गैया लोगो जादो दै कमेन्ट हरना दोन दै आं बेक खालामनानै होगोन
दै बेक खालामनानै होगोननो आं क'क्राझारनि ब्र' क'क्राझार मा गामि क'क्राझार मा जायगा मोनलाय गोसोखांना साखाब साखाब होनलायनाय जायो नामा ओंखामखौ आंना मोजां मोननाया गारना थांबाय गाबोन हाबा आंनि मोजां मोननाया हाबा जाबाय बेखायनो आंहा जोबोर दुखु नांथु बडलेण्ड सना नंगौ नामा खथाया बिदिसो नामा कबिता नंमारगौ जागासिनो गोसोखां बर'आ साखाब होनलायनाय जादोंनो मिजिं दाबो जायाखै हो दोनदो आं दोननोसै र' दसे थानानै बाबाय नामा बाबाय सनाराम कसुगाव जोंना जागोन दिपालि बर' जागोननो गोसोखाङा साखाब होनलायनाय जादोंनो सनारामा आंखौ सोहरबाय जेबो नङा दे केज' हाथायाव आदसा मा बुंदों आथिंखिलाया हथाय टेनसन मातल' कबिता आं जोंहा आदानो लाबोनोसै दे नोंखौ बाजै बा कबिता नोंखौ नै दिपालिया बिदानो बाजै लाबोनोसैनो नोंसोरो सानैबो दिनै अनला संदो नोंसोर सानैबो बरियासे ब्लग बानायनो हागोन कसुगावआव खुसिगार मोनो होनना खोनादों आरके अके हाय लोगोफोर माबोरै मागो दमासिनि माबोरैनो कबिता सना आंहा दासो गाज्रि दामोन कबिता सना होनब्ला आंखौ लादो कबिता सना नै माबाखौ सनारामखौ लानांसिगोननो सनाराम बुंबा गोदोनि नामसो बायदि मोनलायोना बाय आं खामानि मावनि दे जेबो नङा आंबो थांनोसै सनाराम आरकेया मिनिबाय सनाराम होननानै कबिताखौ सोर लानो नायदो आंनिसो गाज्रि दामोननो लोगोफोर आंबो थांनोसै खोनालै न' आंबो थांनोसै दे बाय हरदो गासिबो लोगोफोर बायहरदो दे गासिबो आंबो थांथ'नोसै गाज्रि मोननांला ओइदै हाय आरोखि लोगो जादो आंजों आरोखि लोगो जानांगोन सनाराम आसा आंनिसो नों मोना ब्रमोन आंजोंबो लोगो जादो आंबो नोंसोरजों बेक
जोबगोन बेक खालामफिनजोबगोननो बड'लेण्डनायजों लोगो जादोरा आंबो। आं थांनोसैलै लोगोफोर ना। कबिताया आंनिसो रावबो नोजोर होना मेगन एख्ल' जागोन नोंसोरो गोसोखांदो। गुमा फाग्ला। सल' दामबाय लोगोफोर सरि दै आं थांनोसै। गाज्रि मोननांला लोगोफोर गाज्रि मोननांला। थांथ'बाय लोगोफोर गाज्रि मोननांला दै। कपिराइटसो फैसिगोन नामा?